ओंखारबोबाय आलादा बदले सोरजिनो जोबोद मोजां दे नैबे मेडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुबैदों दे बर' माहारियारि फरायसा आफाद जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिथांमोननि जि नैथि जोनोम सान फाउन्डेसन डे बियो हाबाफारिया जागासिनो जे फुंनिफ्राय बिथांमोना फिरफिला बिरहोदों आरो बेजों लोगोसे नैबे रायमना ओनसोलनि मानगोनां रायजो राजा आरो बिथांमोननि डिस्ट्रिक्टनि आरो आन्चलिक एबा खोन्दो कमिटिनि बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा फैनानै नैबे हाबाफारिखौ लादों आरो जोबोद गाजा गोमजायै गोबां समाजनि मेलेमजिबि आरो दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादों जिहेतु बर' माहारि फरायसा आफादा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जिहेतु फाउन्डेसन डे सेकेन्ड फाउन्डेसन डे बियो मोजाङैनो जानानै थांबाय आरो बेजों लोगोसे गोबां बे ओनसोलनि जाय बिथांमोनहा जे आद्रा थानाय बर' हारिनि देरसिन सिमां आलादा सोरजिनाय बेखौ दासिमबो गोसो गोरबोआव बजबनानै दं बिथांमोना लोब लोबै फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। थांनाय समाव बर' माहारियारि फरायसा आफादा मा मा हाबा मावखो दिनैनि बे नैथि गायसनथाय सान फालिनायनि गेजेरजों मा मा मावनायनि थांखि लादों? बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो जोङो मोनसे थांखि लानानै जोनोम जादों जाय थांखिया जाहैबाय बर' हारिनि जि मोनसे सिमां आलादा रायजो सोरजिनाय आरो बेजों लोगोसे बे बुहुम बिखायाव जे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय आरो थांनाय जोंनि गिबिसिन सोमावसारग्रा जाय बिथांमोनहा बे बुहुमाव गैलिया मुंख्लं जालांबाय आरो जाय जोंनि बर' बिमाफ्रा बे आन्दलनावहाय गावनि गथ' गथाय गोमाजाबाय आरो जाय जोंनि गथ'फ्रा आन्दलनाव बिमा बिफा गोमाजानानै मावरिया जानांबाय दा बैफोरबादि आद्रा थानाय जिहेतु सिमां बे सिमांखौ बर' माहारियारि फरायसा आफादा BoNSUआ जेब्ला जोनोम जादों थांनाय नैबे क'क्राझारनि देबोरगावनि मार्टियार सेमेट्रियाव बिथांमोननि मुंख्लंफोरनि आशीर्बाद लानानै बर' माहारि फरायसा आफादा जे थांखि बेखौ होसोनो थाखाय जोङो गियालासिनो एबा मेङालासिनो जों लाजियालासिनो फासयालासिनो जों आवगायबोदों जोङो मिन्थिगौ दे जोंनि थांखि होसोनायाव गोबां जोंहा जेंना फैगोन गोबां जोंहा माने जोंनि लामा हान्थिनायाव जेंसि फैगोन नाथाय जोंनि जि मोनसे टारगेट बे टारगेटखौ होसोनायाव जोङो खस्थ' मोनोब्लाबो जों बे खस्थ'खौ खस्थ' सानाबालानो जों आवगायबोदों आरो फैबाय थानाय समाव बर' माहारियारि फरायसा आफादनि जिथु जोंनि BoNSUनि दैदेनगिरि बिथांमोना दासिमबो गोबां जिनिसखौ सोलोंदों जिथु बिथांमोना गोबां आफादजोंनो सोमोन्दो गैयामोन फ्रेश स्टुडेन्ट कलेज इउनिभार्सिटि जोबनानै जिथु हारिनि थामोनथानि थाखाय मावनो होननानै बिथांमोना बारसोमफैदों बिथांमोना जिथु सोलोंगासिनो आरो फैबाय थानाय समाव BoNSUआ जेसेबांसिम जों मोनसे लामा हान्थिलांगोन आवगायलांगोन अब्लासिम जों गोरासिन जागोन आरो जोंनि थांखियाव निस्सय सानसे समाव जों ग्रोम ग्रोमै बे बर' हारिनि गेजेराव बर'नि जारिमिननि गेजेराव बे BoNSUनि सोमावसारनायानो बयनिख्रुइबो देरसिन एबा गोख्रोंसिन जागोन होननानै आङो बयनिसिमबो मिजिंथिनाय थाहरबाय। सर बिसेसकरि नैबे ओनसोलावहाय जिहेतु दिनै नैथि फाउन्डेसन डेखौ फालिनाय हिसाबै नैबे ओनसोलाव गोबां माखासे ड्राग्स जुवाफोर जौ लोंनायजों गोदोसोनाय गोबां लाइमोनफोर दं दा बैसोर लाइमोनफोरनि थाखाय नोंथांमोना दिनैनि नैबे मेलनि गेजेरजों माबाफोर थांखि लागोन नामा? निस्सय जोङो थांनाय समावहाय जिथु नैबे रायमना ओनसोलाव नैबे जोंनि गोग्लैसोनाय बर' गामि ओनसोलावहाय माने जोंनि दानि जाखांफुनाय लाइमोन बिथांमोनहा जिथु सोमावसारनाय एबा हारिनि जि खामानि मावनांगौ हारिनि जि थांखिखौ होसोनो थाखाय जोबोद गोसो गुदुं बिथांमोना गोसो गोरबोजों बिथांमोना गावसोरनो आवगायबोदों आरो बिथांमोना नैबे हाबाफारिखौबो गावसोरनो गोसो जानानै नैबे रायमना ओनसोलाव जिथु लानांगौ बे थांखिजों बे हाबाफारिखौ लादों आरो जाय कुइसनखौ नोंथांमोना सोंदों निस्सय बेजों लोब्बा लानानै बे ओनसोलाव गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा ड्राग्सजों माने गोग्लैसोनानै दं आरो बेराफारसेथिं ओरै बेंगल बर्डार धुबुरी बर्डार दा गोबां ड्राग्सफ्रा ओरै जोंनि माखासे गभर्नमेन्टनि एजेन्सिसफोरजोंनो जोंनि पुलिस डिपार्टमेन्टनि फर्सजोंनो माने गोबां बेफोरबायदि केलेंकारि ड्राग्सनि डिलिंस बे जाबाय थायो जोंनि बे बर' ओनसोलाव गतिके जोंनि बर'फोरनि जौगानाय एबा बर' हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय बे गोदान गोदान लाइमोनफोरखौ जोंनि बर' लाइमोनफोरखौ
फरायनाय एबा देहायारि सोमोन्दो माने थासारिखौ गाज्रि खालामनो थाखाय गोबां बिथांमोना एन्टि बर' फर्स असमिया बिथांमोना जेनेबा असमिया सबिनिस्ट बिथांमोना जिहेतु सोलो बाहायो आरो बे सोलोखौ बिथांमोना गावसिनि माखासे मानसि पुलिसफोरनि थ्रुयैनो बिथांमोना बै ड्राग्स डिलार्सफोरजों डिलिंस खालामनानै जोंनि ओनसोलाव बै ड्राग्स फाननाय ड्राग्स जाहोनायनि फालांगिखौ इजि प्रसेसआव बिथांमोना हगारो गतिके बेखौ जों फोजोबस्रांनो थाखाय जोङो गिबियैनो जोंनि बर' लाइमोनफोरखौ जों सांग्रां खालामनांगोन आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनि समाजनि दैदेनगिरि मेलेमजिबि इन्टेलेक्सुवेल्सफोर जों लोगोसे गार्जेन बिथांमोनाबो आरो मोनफ्रोमबो आफादफ्रानो बाहागो लानानै जाहाथे फैबाय थानाय जोंनि बर' लाइमोनफोरखौ बैफोरबायदि लामायाव थांनायनिफ्राय होबथानायाव मैखोम भाबै बाहागो लानांगौ आरो आं बिथांमोनखौ बनसुनि जानानै जयैनो हारि दानायाव एबा फैबाय थानाय जोंनि लाइमोनफोरखौ मोजां लामायाव सोरां लामायाव लाबोनो थाखाय बयबो मदद होलायगोन होननानै आं आसा खालामबाय।